हेलौ सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौ बरायलायबाय फैदालाय आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे नोंसिनि खाथियाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आं सनाफोर बयबो अननानै जोबोद स्नेहा होबानो जाबाय आरो चेनेलाव जुदि गोदानै फैनायफोर दंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेखौ बयबो अननानै जोबोद स्नेहानि होबानो जाबाय आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै सनाफोर थौदो बिदिबा आंजों लोगोसे नै हा सनाफोर दिनै मैथाजों अमा बेदरजों एवदों मैथाजों अमा बेदरजों एवदों आङो जोङो मोनबायानो अमा बेदराव मैथा एसे होबाय आं खैसिब खैसिब जानो होननानै माबायदि नुदों सनाफोर एसे कमेन्टआव हरलाय लुबैदोंना लुबैयाखै आंनि अमा बेदर एवनायखौहाय नै सनाफोर आङो दिनै ओरैबायदि लुबैदों आंहा थानोनो हायाखै गोसोआ नै बेखौनो एसे लानोसां सनाफोर दिनै एसे लानोसां अमा बेदर एवनायजोंहाय ओमफ्राय नै सनाफोर आंहा नैबेजों अमा बेदर एवनायजोंहाय नैबे राइस बियारजोंहाय दिनै लागावनोसै आरो एसे लानोसां दुखुफ्रा एसे स्रां थांथोंसै उन्दुनो ओंखारैफ्राबो ओंखारथोंसै ओमफ्राय सोरखौथो लोगो मोनबाय थाबावनो हारसिङैनो एसे इन्जय खालामसै आङो दायो नै बेखौसो एसे लानो नागिरदों सनाफोर हारसिङै लागावनोसै थारमाने बैसागुनि एसे संनाय गोदि गोला बिदै गनाय दंमोन आरो बेखौ लागावनोसै आं संदेरनायबो जायाखै दासान्दि मानो होनबा माइरंबो गैयाना सनाफोर ओमफ्राय बायनोबो जि दाम माइरङा ओमफ्राय आङो बायनानै संथारनाय जायाखै आरो ओमफ्राय गोदि गनायखौ नैबेखौ दिनै एसे गोजाजाखौ होख्लायनोसै आं नायदोलाय सनाफोर एसे आंनि लागावनायखौबो खदै गनाङा दे सनाफोर खिन्थु अमा बेदर एवनाय लाखाबाय आं सनाफोर बेजों लागावनोसै बेजों होख्लायनोसै आरो बिसोर मोननैजों नङाबाथ' गोथाव जायाना सनाफोर बे ल'जोंहाय थावाना ओमफ्राय दा बेजोंबासो गोथाव जायो आरो दा मोननैजोंहाय दें दे लागावनोसै आरो नै आवरायजेनबाय एसे मुदिराखौ एसे दौजेनबाय आं खाथियावबो रावबो लोगो गैया नालाय सनाफोर लोगो दंबालाय ज' आवरायलायनो हागौमोन आरो उफाय गैया माथो खालामबावनो दा हारसिङैनो आवरायनांसिगोन आङो ना मारै होनो बरिया सलिड बैसागु मोनलायखायो गोसोखांबाथाय माथो खालामबावनो सनाफोर सुखुआवबो दुखुआवबो लोगो गैखायाबा हारसिंखाबा दा रंजानाय समावबो हारसिङैबा हारसिं रंजानांसिगोन एसे लानानै ना मारै बरिया मेथाइसो गोदैथार बेरे मोदैयानो लाजाखाया गोथावा ओरैबायदि गोथाव अमा बेदर एवनायजों लोंनो लुबैनानैनो अमा लायब्रबनानै उखैबाय आं सनाफोर बे बुस्थुखौ अबे खासिमोन ना मोनलोङाबो सनाफोर खाथियाव दंबा लेंहरगौमोन आं नोंसोरखौ दा गोजान जाहैबाय आंना लोगोफ्रा गासिबो गोजानजों बहा मोनलोंबावनो आरो खाथियावथ' रावबो गैयाना सनाफोर उफाय गैया हारसिंनो लादों सनाफोर दायो जाखां लोंखां दिनै एक्सप' एसे बेरायगोन आं सनाफोर एक्सप' थांगोन आरो दायो दा एक्सप' थांनायाव एसे देखायनोसै सनाफोर ओमफ्राय नै सनाफोर आङो न'निफ्राय ओंखारबोनायखौ देखायबाय थायासै डाइरेक्ट टाउनाव फैनायखौ होबाय आं जों दायो एक्सप'आव हाबनो थाखाय जों फैबाय नै सनाफोर एक्सप'आव हाबसै दायो सिङाव हाबफैबाय नै सनाफोर सिङाव बेबायदि आरो बांद्राय गिदिर नङा एक्सप'आ फिसायानो ओमफ्राय फिसाबाबो फिसाजोआ नायनो होननायलाय हाबफैबाय आरो जोङो सिङाव जि जोमबो फानदों एसे जि जोमबो फाननाय दं ओमफ्राय बिदिनो जाग्रा एरि देलायग्रा एरि बेनो आरो एफा माने गिदिर लाबोआखै ओरैनो फिसा ओरैनोथ' लोखि फुजायावसो लाबोखायो गिदिरा ओमफ्राय दा नै दुर्गा फुजानि एसे आगोल आगोल लाना फैदों आरो फिसासा ओरैहाय आसान खेरा फानदों आरो देलायग्रा नैबे साइडजोंहाय ओरैनो एसे गथ'आ नानिया नायलाबाय बेखौबो मा फानदों होननानै ओमफ्राय आं ओरैनो खोमानि खेरा जरासे लानानै फैदों आरो बेनो जेबो गैया आरो थोरसि दखानबो होदों एसे दखान मोननैसो दंमोन
ओमफ्राय ओरैनोथ' देलायग्रायानो बांसिन दं। बेनो आं जाखिनि देखायदों बेनो सनाफोर। जों फैबा बारा मानसि गैयामोन, मानसिया उनावहायसो एसे फैदों। जों ओंखारखांनानैसो आं उन्दैनि एगजाम गोनांखाय थाब ओंखारलांनाय जादों आरो। ओरैहाय जाग्रा आरि फानदों आरो बिथिंजाय चावमिन दंजोबोमोन, बार्गार थार्गार। दायो जोङो एक्सप'निफ्राय ओंखारबोबाय, ओमफ्राय मम' दखान बेलेग दखानाव फैबाय आरो दायो। बेनि मम'आ बिराद गोथाव जायो सनाफोर। जोंहा नानिया बेनि मम'खौनो जाफैबाय थायो, बेलेगाव जानो नागिरा बियो। दायो जोङो बे नानि जाग्रा दखानाव फैबाय आरो मम'। बे टाउन बासआव फैफिनबाय सनाफोर। जोङो एक्सप'आव थांदोंमोन फिसाजोआ नायनो होननायखाय एसे ओरैनो बेरायना लाबोबाय आरो। जेबोथ' एफा माने गैखाया, ओरैनो फिसा एक्सप' आरो ओरैनो। ओमफ्राय बेहायसो गिदिंनानै फैबाय, ओमफ्राय फिसाजोखौ मम' सम' जाहोबोबाय आरो सनाफोर। ओमफ्राय दायोथ' आं न'आव सफैफिनबाय। होमबा आं दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव लाखिथ'नोसै। बयबो जोबोद नायगाफिननो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ। थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।